पलिटिक्स কৰিবলৈ আহিছে ইয়াত আমি নাজানো रायजोफोर इउपिपिएलआ बिराद गाज्रि रोखोमै जेननो थांगासिनो दङ नैबे एमएलए इलेक्शननि उनाव इउपिपिएलनि केन्डिडेटफ्रा जेनजोबगोन बेयाव लरेन्स इस्लारिनि सिमां प्रमद बर'नि सिमां बे क'क्राझार 3 नाम्बार क'क्राझार जोंनि बड'लेण्डनि दाउ बिखायाव सलिनोबो मोना बिसोरनि खोथाया बेयाव सलियोबा बर' हारिया दंस' जागोन आबसुनि गासिबो सिमां बर' रायजोफोरनि सिमां बेफोरखौ फोजोबस्रांनोसैमोन दा 5 बोसोरल' सालायनो मोनदों बेयावनो बिसोरखौ बिदाय होनो हाबाय जथेस्थ' जिबनाव प्रमद बर' सारखौ पावाराव फैहोनो नाङा जै बे पावाराव फैबाय बर' हारिया जोबनायनि लामायाव थांगोन फैबाय थानानै आं सावरायनानै फैबाय ओइ मा खालामो होनना फैदां दा बेनो रायजोफोर इउपिपिएलआ बिराद गाज्रि रोखोमै जेननो थांगासिनो दङ नैबे एमएलए इलेक्शननि उनाव इउपिपिएलनि केन्डिडेटफ्रा जेनजोबगोन इउपिपिएलआ एबार जोलैबो थानाय नंला जोलैनो नागिरब्लाबो मोननाय नंला सामफ्रामबो बिपिएफआव जगदान जाफैखाबाय आरो बे लरेन्स इस्लारि साराबो इउपिपिएलआव नैबे एमएलए इलेक्शनाव जेनब्लानो बै एमपि इलेक्शननि सिगां बिटिसि इलेक्शननि सिगां बिपिएफआव फैसिगोन जोंनि बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट पार्टियाव हाग्रामा महिलारि सारजों लरेन्स इस्लारि साराबो नैबाव एमएलए इलेक्शनाव दोखो जेननानै हाबफैसिगोन आंहा फोथायनाय दं मिजिं दं आरो बेनि जेसेबांनाखि आदा अशकमोन सोरबा दङ बिसोरबो फैजोबगोन फैथारगोन जोंना दाङ'रिया बिजित ब्लकनि प्रेसिडेन्टमोन बे इउपिपिएलनि देबोरगाव ब्लकनि बेनो फैबाय आरो गासिबो माखासेखौ लाबोजोबबाय बेयाव लरेन्स इस्लारिनि सिमां प्रमद बर'नि सिमां बे क'क्राझार 3 नाम्बार क'क्राझार जोंनि बड'लेण्डनि दाउ बिखायाव सलिनोबो मोना बिसोरनि खोथाया बेयाव सलियोबा बर' हारिया दंस' जागोन 100 बोसोर उनस्लदबावगोन बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बिसोरो एनडिएफबिनि गासै सिमां आबसुनि गासिबो सिमां बर' रायजोफोरनि सिमां बेफोरखौ फोजोबस्रांनोसैमोन दा 5 बोसोरल' सालायनो मोनदों बेयावनो बिसोरखौ बिदाय होनो हाबाय जथेस्थ' जिबनाव प्रमद बर' सारखौ पावाराव फैहोनो नाङा जै बे पावाराव फैबाय बर' हारिया जोबनायनि लामायाव थांगोन बिसोरो खुगाजों जेसेबांनाखि गोदै बुङा मानो दिनै मा बुंनानै भट बिनो हाखो बिसोरो माबा 125th एमेन्डमेन्ट होननानैसो भट बिलाबायबाय मालाय सरखार दाफिननोसैनो एबार सरखार दाफिनोब्ला गावसोरो मालाय रन्जन दैमारि सारखौहाय माबा चिफ बानायगोननो बिटिसिनि दासो 5 बोसोरावनो एमएलए टिकेट होनानै मिनिस्टार बानायनो हागौमोन ना बै थांनाय गावसिनि सरकारावनो एमसिएलए टिकेट होनानै इएम बानायनो हागौमोन ना डिपुटि चिफ बानायनो हागौमोन ना दालाय मानि सावजाखो पलिटिक्स কৰিবলৈ আহিছে ইয়াত আমি নাজানো साबजेक्ट टु कि एटु ओरैबादि जेबो बुंनानै भट बिनो बिसोरना मोन्थाय गैला आरो खायदा बुद्धिबो गैला मानसिफ्रा बिसोरखौ थगायसुला होननानैसो मिथिगौ बिटिसिनि रायजो राजाफ्रा गुबुन हारिनि सान्थालि राभा नेपालि गार' गासिबो मुस्लिमफ्राबो थगायसुला खामानि गैयै एखेबारे गावल' जाग्रा होनना मिथिगौ लरेन्स इस्लारि सारनि ए टु जेड खामानिखौ आं मिथिजोबगौ क'क्राझाराव बिल्डिं लुगासिनो दङ सोर साबेसेया मिथिगौ बेसेबा गिदिर बिल्डिं लुगासिनो दङ आरो बै क'क्राझारनि टाउन गेजेर साखाथियावनो 2.5 क्रर ना 2 क्ररनि हा बायबाय बेखौ इउपिपिएलनि मानसिफ्राबो मिथिया सासे असे फिसिगि लोगो गोरबोजों लोगो सासे लरेन्स इस्लारि सारहा लोगो दं बिनि नामावबो गांलाब गांथाब हा बायनाय दङ बायदों आं आसि थुयै बुंहैनो हायो खोन्थाहैनो हायो केस होयो ना मायो होथों फोरमान होगोन आंबो कर्टआव उल्टापानियाव गय थायखानाय थाग्रा माग्रा 6 बिगा हा बायदों कारिगावआव 2 बिगा ना 1.5 बिगा हा बायदों माय गड आरो बेंगलाव हिनजावनि जायगायाव गांलाब गांथाब हा बायदों इंलिश मिडियाम स्कुलबो लुगोन होननानै सावरायलायदोंमोन लुदोंना लुवाखै आं बेखौ फोरमान गैया नाथाय हाखौ बायदों दिनै इउपिपिएलआ बे मानसिखौ जुदि सापर्ट होनानै देरहाहोयोब्ला जोबबाय सोर साबसिन मोनदों जाय मानसिफ्रा लरेन्स इस्लारि सारखौ 2021 आव खस्थ' खालामनानै देरहाहोदोंमोन बे मानसिखौनो नायाखै बिसोर मानसिफ्रानो आंनो खोन्थाजोबदों गासिबो खोथाखौ नङाला आं सोरनिफ्राय मिथिनो दा ओंखायनो आवर मेडाम शिवली महिलारि इज going to win in this 3 number क'क्राझार constituency लरेन्स इस्लारि सारा दोखो जेननो थांसिगोन बा जेनबाय बे गैला फैसाखौ दा बाहायसै लरेन्स इस्लारि सार नोङो जा थाखा दङ बेखौ दोनथुमदो ओरैनो फिसा फिसौ केम्पेइन खालामफ्लादो आराम सिरि थादो आरो नङाला कम्बल लेब जोमनानै
आराम न'आवनो थाबाय थादो